हाय लोगोफोर, नोंथांमोना बै सेंग्राफोरनि बारनायफोरखौ नाय। बिसोर जोबोर खस्थ'यै बारदों, गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो नागिरदों। अन्नानै नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम आरो बे फंबायमोनखौ जौगानायाव हेफाजाब हो। बिथांमोनाबो सानसे गावबा गावनि टेलेन्टखौ मुलुगनि बयनिबो सिगाङाव दिन्थिनो हानाय बायदि। गोजोन्थों। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दुलाल सुबोध सरगियारि इउटुब चेनेलाव बरायबाय। दा आं नोंथांमोननो सेंग्राफोरनि गथ'फोरनि माने बेग जाम माइबा जाम हाबि जाबि जाम बारनाय देखायसिगोन। नायलांबाय था नोंसोर लोगोफोर। ओइया डेन्जार टेलेन्टेड गथ'फोर बिसोरो। वाव, बारनायफोराव सब एक्सपार्ट गोजा। नोंथांमोननो जुदि माबाफोर नांगौबा फिल्मफोराव नांगौबा लांजायो। नुवाखै जा टेलेन्टेड गथ'। वाव, गैया माने इसोरनाव गिनाय गैया, ओरैबायदि माने स्मार्ट जाजोब्बायना। वाव, गैया गैया डेन्जार गथ'फोरा इसोरो। गैया हैया, बरिया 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 लागाव। हैया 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 हैया। वाव, बिराद गोरों गोजालै गथ'फोरा। सोरनोबा फिल्मफोराव नांगौबा लांफैलै बिसोरखो गथ'फोरखो। हैया बा बरिया, हैया बा बरिया, हैया बा बरिया। आरो खैथा स्टेप दंबोयो। वाव वाव, बिराद टेलेन्ट गोनां गथ'फोरथ'। वाह, बरिया बरिया। नायदो गथ'फोरा जा गोरों गोजाखा। आयु, जा गोरों गोजा बारनायफोराव। वाव, बिराद टेलेन्टेड गथ'फोर। या हैया हैया, बा बरिया बरिया जादों बरिया। वाव दे, होबोलायबाय होबोलायबाय। वाव, डेन्जारलै डेन्जार। बा गथ'फ्रा बापरे। हैया, आंनावसो सिजोबलाय लांबाय। बाबा बरिया गोरों गोजा गथ'फोर बिसोरो। आयु, जोबोर टेलेन्टेड गोजा बारनायफोराव। हैया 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 हैया। वाव, बिराद गोरों गोजालै गथ'फोरा। सोरनोबा फिल्मफोराव नांगौबा लांफैलै बिसोरखो गथ'फोरखो। हैया बा बरिया, हैया बा बरिया, हैया बा बरिया। आरो खैथा स्टेप दंबोयो। हैया बरिया, जा गोरों गथ'फोरलै। हैया वाह, बरिया बरिया। वाह, हैया डेन्जार टेलेन्टनि गथ'फोरनो सोलोंनोबा फै लोगोफोर। अन्नानै बयनिसिमबो मोनसे खावलायनाय, बे फंबायमोननि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय नोंथांमोना लाइक शेयार खालाम। प्लिज प्लिज बिसोरनि भिडिअ